रायमना प्रेस क्लाबा 10 साननि थाखाय फार्स्ट इंटर क्लाब फुटबल टुर्नामेंट 2023 खौ दिनैनिफ्राय जागायबाय। नंगौ, बे समाव हादर आरो रायजोआव गुबुन गुबुन गेलेनाय बिथिंखौ लानानै लाइमोनफोरखौ गोबां गोसो होथाबनायखौ नुनो मोनगासिनो दं। जेरै जोलुर, काबादि, भलिबल, बोरला गावनाय, बक्सिं बायदि बायदि। गोबां खेलाखौ गेलेनानै मेडेल लानानै ओनसोलाव, समाजाव, हारियाव गोबां मुं खामायनायखौबो जों सानसेनि उनाव सानसे नुबोगासिनो दं। जाय खेलाखौ गेलेनानै गाव गावनि देहाखौ राफोद लाखिनायजों लोगोसेनो गावबा गावनि जिउनि राहाबो दानानै लानो हायो। थिग बेबायदिनो बैफोर माखासे लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनायजों लोगोसेनो ओनसोलाव जौगानाय लाबोनो थाखाय 10 साननि थाखाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना प्रेस क्लाबनि बानजायनायाव दिनैनिफ्राय फार्स्ट इंटर क्लाब फुटबल टुर्नामेंटखौ रायमना प्रेस क्लाबनि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। दिनै रायमना फ्रेन्ड्स क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव जोंनि बे रायमना गेलेग्रा फोथाराव 10 दिननि थाखाय बादायलायनाय हाबाफारि लादों। बेवहाय टटेल 16टा टीम दङ। दा जोङो बेवहाय मानि प्राइजजों लोगोसे विथ ट्रफि होनाय जादों। दा बेवहाय जोङो रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि आं सासे आफादगिरि जानानै बयनिसिमबो जायफ्रा फुटबल लाभार्स, फुटबलखौ मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायहरनाय जासिहरनाय थाबाय। दिनै जोङो बे फुटबलखौ कम्पिटिसनखौ होनायनि थांखियानो जादों जाहाथे जोंनि स्पर्ट्सनि स्पिरिटआ जोंनि ओनसोलाव अरायसम थाबाय थायो आरो जायफ्रा दिनै मोजां टेलेन्ट गोनां गेलेनो हानाय टेलेन्ट गथ'फोर जोंनि ओनसोलफ्राव दङ, जाहाथे बिसोरो टेलेन्ट गोनां गथ'फ्रा बे खेलाफोरखौ नुनानै जाहाथे गावसोरनि स्पर्ट्सनि जि स्पिरिट बेफोरखौ बिसोरो लाखिबाय थानो हायो, आं बेखौनो मिथिहोनाय जायो। जोङो जि प्राइज कम्पिटिसनाव देरहानायनि जि प्राइज बेखौहाय जोङो 30,000 विनारनि थाखाय आरो जायहा रानार्स आप बियो 20,000 होनाय जादों विथ ट्रफि। फ्रेन्ड्स क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव जोंनि बे रायमना फिल्डआवहाय मोनसे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो बेवहाय लादों आरो बे हाबाफारिया दिनैनिफ्राय लानानै 15 तारिखसिम जागोन आरो बेवहाय टटेल गासै 16टा क्लाबफ्रा बेवहाय बाहागो लागोन। दिनै गिबि खेब बा ओपनिं गेम हिसाबै जोंनि मथामबिल FC भार्सेस यांस्टार क्लाब सान्थाल कल'नि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। दा बे खेलाखौ जोङो गिबि खेबनि थाखाय बा रायमना फ्रेन्ड्स क्लाब काम लाइब्रेरि बिथांमोना गिबि खेबनि थाखाय बे टुर्नामेन्टखौ अर्गानाइज खालामदों। बेखौ खुंनायनि गुबै थांखिया बेनो जे जोङो लाइमोनफोरखौ मोनसे राइट डाइरेक्सनाव लांनो थाखाय बा जोंनि बे रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि जे सोद्रोमा बिथांमोन दङ, बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि लाइमोनफोर दङ बै लाइमोनफोरखौ एनकारेज खालामनो थाखाय बा मोनसे राइट डाइरेक्सनाव लांनो थाखाय स्पर्ट्स खेला दुलानि फारसे मोनसे इन्टारेस्टखौ लाबोनो थाखाय। मानो होनोबा जोङो नुदों जे जोंनि बे गसाइगाव साब डिभिजन बा जोंनि बे BTC ओनसोलनिफ्राय दिनै गोबां जोंनि फुटबल गेलेगिरि बिथांमोना दिनै इन्डियानि टीमावबो मासि मोननो हादों आरो बेल' नङा, बेबायदि गुबुन गुबुन गिदिर गिदिर क्लाबफ्रावबो बिथांमोना बेबायदि गेलेनो थाखाय खाबु मोनदों। दिनै ISL आवबो बिथांमोना गेलेनो थाखाय खाबु मोनदों आरो बेजों लोगोसे गेलेनायजों लोगोसे दिनै गोबां लाइमोनफ्रा दिनै बेबादिनो आसाम पुलिस, इण्डियान आर्मि, BSF, CSF बेबायदि गोबां माखासे इण्डियान आर्मि बिदियावबो बिथांमोना साख्रि मोननो हादों। दा जोंनि बे रायमना ओनसोलनिफ्रायबो गोबां बेबादिनो आसाम पुलिसाव बेबायदि साख्रि मावनाय दङ। स' जोङो बेखौ अर्गानाइज खालामनायनि थांखिया बेनो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा एनकारेज जायो आरो बेबायदि मोनसे गाव गावनि उन जिबनखौ दानानै लानो हायो, गाव गावनि फिउचारखौ बे गेलेनायनि गेजेरजोंबो दानानै लानो हायो। बे माखासे मोजां थांखिफोरखौ लानानै जोङो दिनै बे रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि जे फुटबल गेलेग्रा फोथार जोङो बेवहाय बे टुर्नामेन्टखौ अर्गानाइज खालामनाय जादों। जों नुनो मोनो जे जों खुंबाय थानायखौ नुनो मोनदों। बेनि गेजेरावबो जे माखासे लाइमोनफोरा दं खेला बा बिदि गेम गेलेनायखौहाय गेमनि गोजानाव थानानै माखासे ड्राग्स, जौ जुवा बेफोरजों गेलेनायखौ जों नुनो मोनो। दा बैफोर लाइमोनफोरखौहाय मा खावलायहरनो सानो? नंगौ, दिनै BTCनि गोबां दाब दाब जायगायाव बेबायदि माखासे लाइमोनफोरखौ जोङो नुदों जाय बिथांमोनानोखि एन्टि ससियेल माखासे समाज बेरेखा हाबा मावबाय थानाय बा बेबादिनो जे जिनिसफोरखौ जोङो लायोबा देहानि थाखाय गाज्रि
बा जोंनि भबिष्यतखौ नस्थ' खालामगोन जेरैबायदि नोङो ड्राग्स बे गान्जा सोबनाय बा जौ जुवा गेलेनाय बेफोरबायदि माखासे समाज बेरेखा हाबायावबो माखासे लाइमोनफ्रा गोजोमनानै दङ दा बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायनो हास्थायदों जे बिथांमोननि जे बेसेन गोसा जिउ जे लाइफ बेखौहाय जाहाथे बिथांमोना नस्थ' खालामा ओरैनो थागारनानै जाहाथे बिथांमोना नस्थ' खालामा बेफोरखौ बाद होनानै जाहाथे बिथांमोननि जे टेलेन्ट जायहा जे टेलेन्ट दङ सोरबा गेलेनायावनो होन सोरबा नोङो कालचारावनो होन सोरबा फरायनायावनो होन सोरबा बेबायदि माखासे मोजां खामानि मावनायावनो होन जाहाथे बिथांमोना गाव गावनि टेलेन्टखौ लानानै बे टेलेन्टखौ नार्चार खालामनो थाखाय बिथांमोना जाहाथे सेस्था खालामो बेखौ जोङो खावलायो आरो जोङो मिन्थिगौ जे स्पर्ट्स बा बे गेलेनायनि गेजेरजों दिनै गोबां जोंनि हारिया मुंदांखा जाबाय बा जोंनि लाइमोनफ्रा दिनै मोजां बिबानाव दिनै बाहागो मोनबाय दा बैफोरखौ नायनानै जोङो एनकारेज जानांगौ जोंनि गसाइगाव साब डिभिजनावनो जोङो दिनै नुदों जे मन'बिर बसुमतारी फंबाय बिथाङा दिनै इन्डियानि टीमाव गेलेनो थाखाय खाबु मोनबाय जोंहा गोगोमसार गयारी फंबाय बिथाङा दिनै इन्डियानि आन्डार 19 जे फुटबल टीम बेवहाय बावैसो सिगां जालांनाय जे नेपालाव जालांनाय जे सेफ बेवहाय बिथाङा हाइएस्ट स्करार हिसाबै बिथाङा गनायथि मोनबाय दा बेबायदि मोजां माखासे जोंनि लाइमोनफ्रा दिनै गाव गावनि जिबनखौ बेबायदि गेलेनायनि गेजेरजोंनो दागासिनो दङ बा गावनि फिउचारखौ ब्राइट खालामबाय बिनिखायनो जोङो खावलायगोन जाय बिथांमोना दिनै बेबायदि माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव गोजोमनानै दङ जाहाथे बिथांमोनाबो राइट डिरेक्सनाव फैफिनो बिथांमोनाबो गाव गावनि टेलेन्टनि सायाव कनसेन्ट्रेट खालामनानै गावनि टेलेन्टखौ नार्चार खालामो बिनि थाखाय जोङो दिनै बे फोथारनिफ्राय बिथांमोनखौ गुरैयै खावलायो डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस